हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय हायोब्ला बेलाइखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथाङा मिथियो लोगोसे हेपि मागोनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय लोगोफोर बेजों लोगोसेनो हेपि मागो बा बेलागुर सावनायखौ सोर माबायदि बारहोलांगोन अननानै कमेन्टआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर आंबो जोंनि बेलागुर सावनायखौ नोंथांमोननो फारि फारि खिन्थिलांबाय थागोन बेनिखायनो भिडिअखौ उइदाव स्किप लांबाय था लोगोफोर नै जोंना बेलागुरा बेनो जोबोर गिदिर लुदों मोनसेल' लुदों लोगोफोर बेलागुरखौ मोननै मोनथाम लुलायासै टाइमआबो जास्लाबासै नालाय बेनिखायनो मोनसेल' लुनाय जादों लोगोफोर बेनो जोंनि बेलागुरा अमा बेदर नै बियो साखनि मायो बायगन मायाव होनोखौलाय अमा नै आलु दै नै खाना जाग्राफोरा मा बुंनो गोसो नोङो बेलागुरनि सोमोन्दै दाद जांगिला मदर सेंग्रा मानियो साखनि एसे फुराना माबादो खाना जादों जों बैसागोनि दासो बानायदों माबा मागोनि बावदों नोंथाङा गोथार बेलागुर सावनायनि बागै मा बुंनो सानो फंनैसो बुंना होनो हागोन नामा बेलागुर सावनायनि बेलायाव बुंनांगौआथ' गोबां दङ जोङो गामिनि हिसाबै सेंग्रा लाइमोन हिसाबै जयैनो लोगो नांनानै बेलागुर सावनाय हाबाफारि लायो लोगोसे रंजानो हाबाफारि लानाय जायो बेजोंनो लोगोसे मागो दमासिनि बयखौबो गाहाम हामलायनाय थाबाय नै जोंनि बेलागुर सावग्रा लोगोफोरा ओरैजाय नैबेयाव अर मोनसे सायदों आरो बैयाव बेदर हांदों बादाया जोंना बेदर हांगासिनो दङ बादा नै जोंना गामिनि लोगो बिथाङा जोबोद गोजानाव थाहैयो दाख्लै बावैसो फैदों गामियाव दा गामिनि सेंग्राफोरजों बेलागुरनि मुङै खाना जानो नागिरदों गोबोर आगैमोन बिथाङा सिंगेल सोरनोबा नांगौबा प्रप'ज खालामनो हागोन नोंथाङा बबेयाव थायो बबे जायगायाव थायो आङो केरेलायाव थायोमोन केरेलानि मा जायगायाव थायो अननानै नोंथाङा खोन्थानो हागोन नामा आङो केरेला बिदिनो माबायाव थायोमोन आं लाइमोनफोरखौ नोंथाङा त्रिबान्द्रापुरामाव थायोमोन आङो बिनि लाइमोनफोर जा सेंग्रा सिख्ला बिथांमोना गोबाङानो माने ओरैनो बेकारै थायो बिथांमोनखौ नों मा एडभाइस होनो सानो आंथ' बेखौ दा मा बुंनो गाव गावनि माबाना बेफोरो सोरबा बायदिया खामानि मावनो जेनेबा मोजां मोनो सोरबा आरो ओरैनो थानायखौ मोजां मोनो आं दा बेफोरखौ जेबो बुंनो हाया आरोखि बेरफु लाजोब्बायना गासिबो बसनि बायदि ओरै खालामनाङा बेलागुर सावनाय थायो बियो जोंनि हिन्दु धोरोमनि मोनसे नेरसोन बेलागुर सावनो नागिरो जोङो A few moments later. Muria जादोंलै दे Oh my god! Wow! बेलागुर लगायबाय नै
बेलेगाव सावग्राफोर लगायबाय बेलेगावथ' जोङो Tom belangur.